दिनै अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एसोसिएशननि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जानानै आं मोनसे प्रेस मिट होनो लादों। बेवहाय नुजाथिफैदों आर'नाइ रादाब आरो एसएम निउज बिथांमोनखौ साबायखर जासिबाय। मैया मोनसे रादाब बिजोङाव बिथां इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि आदा राजु नार्जारिया सीटेट केसनि सायाव मोनसे खेंफोरथि होदोंमोन। आं बेनि सायावनो मोनसे खेंफोरथि होनो सानदोंनो। बिथाङा बुंदों सीटेट केस होनायनि थाखायनो टेट क्वालिफाइडफोरनो एपइन्टमेन्ट होनो हायाखै होननानै। नाथाय बे बाथ्राया सैथो नङा। जों दाखालैसो 30 आरो 31आव गुवाहाटीयाव थांनानै गुवाहाटी हाइकर्टनि मानाव गेदेर एडभकेट बिथां के महन्तजों सावरायनानै मोनथिदोंदि 427 पस्टखौल' बिथांनो माने सीटेट केन्डिडेटफ्रा माने केसखौ सालायनो होदों आरो बिथाङा जोंनो मिथिनो होदों जे खालि 427 पस्टखौल'सो माने केस होदों होननानै। आरो जों मोनसे खोथाखौ बिथांनो फोरमायबावदोंमोन। जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर आदा प्रमद बर'आ ओरैबायदि खोथा बुंदों दे सीटेटआ केस होनायनि थाखाय साख्रियाव थिसनथाइ होनो हाया होननानै। नाथाय बे बाथ्रायाव बिथाङा जोंखौ आरो बिथांनि एसिस्टेन्टआ जोंखौ मिथिनो होदों जे नोंथांमोनखौ माने बिथां बिटिसिनि चिफआ मिसा खोथा बुंदों, नंखाय खोथा बुंदों। बेवहाय खालि मा लिरनाय दङ सीटेट केन्डिडेटफ्रा केस होनायाव खालि जेनेबा 427 पस्टआव सीटेट केन्डिडेटफोरखौ जाहाथे एप्लाइ खालामनो खाबु होनो हायो। आरो बेवहाय मोनसे लिरबावनाय दङ लास्ट पइन्टआव नोंथांमोना सार्च खालामबा नुगोन, केस नाम्बारखौ सार्च खालामना होबानो नुगोन नोंथांमोना। आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदों दा बावैसो माने सोलिफुबाय समाव मानाव गेदेर एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आदाया भलुन्टियार टिचार्सफोर थिसनगासिनो दङ बिटिसिनि गंफ्रोमबो स्कुलाव जेराव फोरोंगिरि गैया बे फरायसालिफोराव। आं बेखौसो खावलायनो सानदों आदा दिपेन बर'खौ, जाय समाव आसामाव 1 लाख साख्रि होनो हेमन्त बिश्व शर्मा सरकारा नाजाबोगासिनो दङ आरो बावैसो 23,000 साख्रि होबाय। बे समाव जुदि जों बिटिसि बाखिन्दानि टेट क्वालिफाइड आरो गुबुन डिपार्टमेन्टआव जुदि 5,000सो साख्रिनि थाखाय दाबि दैखांनायमोनब्ला बिदि 1,000 भलुन्टियार टिचार थिसनाब्लासिनो बेफोराव जुदि नारसिननायमोनब्ला सरकारखौ आं बेखौसो गोजोननाय मोनगौमोन। आरो बे बिथिङाव जोङो मा होनो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा गिखांनाय फैदों 1,000 भलुन्टियार टिचार होनायजों बेफोराव माबा मोनसे रहस्य थाखोमाना दङ नामा माने जोंनाव माने सोंलु जाखांदों आरो जों टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा गिखांनाय फैदोंनो। आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदों बिथां मानाव गेदेर आदा दिपेन बर'खौ थाबैनो बिथाङा 1,000 भलुन्टियार टिचार्स थिसनथाइनि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं खावलायदोंनो। आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदों बिथांमोना बारे बुंबोबाय थादों टेट क्वालिफाइडनि अनजिमाया जोबोद खम होननानै। नाथाय जोंनियाव डाटा थानाय बायदिब्ला दासिम बिटिसिआव 2021 मायथाइयाव बर' मिडियामाव टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा गासै 1500नि बारा आरो लोगोसे 2019 मायथाइयावबो टेट क्वालिफाइड केन्डिडेट हिसाबै बर' मिडियामाव जों मोननो हादों 300नि बारा। बेखौ लानानै जुदि नायोब्ला 1800सो पास जानाय केन्डिडेटफ्रा बिटिसिआव दङ। ओंखायनो जोंखौ बेबादि माने लाजि फोनाङा जासे दाखालै मोनसे आदा दिपेन बर'आ ओरैबायदि बुंदों जि बिश्वनाथआव थांनानै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा खमखायनो जोङो स्पेशल टेट खुंनो नायदों होननानै बिथाङा मिडियानि सिगाङाव फोरमायदों। बेयो जोबोद दुखुनांथाव
जोंनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ लाजि फोनांनाय जादों आं बेवहाय जोबोद दुखु मोननाय फोरमायदोंनो टेट क्वालिफाइड केन्डिडेट थासेयावबो बिटिसि ओनसोलाव मानो दासिमबो एलपि आरो इउपिआव थिसनथाइ होनो हायाखै बे बेसेबा गेदेर सोंलु जानानै थाबाय आरो थाबाय थागोन आरो जेब्लासिम बिथांमोना जोंनो थिसनथि होनो हाया अब्लासिम जोङो बिथांमोनखौ सोंखारिबाय थागोन आरो बिथांमोनानो माहारियारि आफाद हिसाबै जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोननो मावनांगौ बिबान दंमोन आरो बिथांजों जोङो बर'फा हाउसाव थांनानै मोजां सावरायनायाव बिथाङा मोजां रेसपन्स होदोंमोन नाथाय बिथाङा जोंजों सावरायनायाव मोनसे मोजां खोथा होननानै आरो गुबुन मोनसे जायगायाव थांनानै बेबादि नंखाय खोथा माने मिसा खोथा बुंनाया जों गनायथाव जायाखै होननानै आं बुंनो सानोनो आरो लोगोसे जोंनि बिटिसि बाखिनि बुद्धिजीबीफोरखौ बा इन्टेलेक्सुवेलफोरखौ आं खावलायनो सानदोंनो बिथांमोना राजखान्थिनि समाव खालामनाय समाव बिथांमोना जुक्ति होयो किन्तु जों थांनाय 2022 मायथाइनि जानुवारिनिफ्राय हमनानै दासिम जोङो सोमावसारबोदोंनो जोंनो मानो थिसनथि होनो हायाखै बिटिसि सरकारा बेफोराव फंसेबो खोथा बुङैया जोंनि थाखाय माने दुखुनांथावना लाजिथावना होननानै आं बुंनो सानो बिथांमोना माने जाय समाव बर' बिजोंखौ गोजौ फारसे दावगानाय एबा फोजौनाय फारसे खामानि मावबोनाय समावनो बिथांमोना खोथा फंसेबो बुङैया बेयो मोनसे लाजिथावना दुखुनांथावना होननानै आं बुंनो सानो आरो लोगोसे आं दिनै रादाब बिबुंसारनि गेजेरजों मोनसे खोथाखौ गोजोननाय मोनदोंनो बे जाहैबाय HS फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव बर' बिजोंजों फरायनो खाबु मोनबाय बा आनजादाव लिरनो खाबु मोनबाय बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथावना आं बेखौ बरायग्रोदों आरो लोगोसे जुदि बर' बिजोंखौल' फोजौनांगौ जायोब्ला बेवहाय मा खालामनो गोनां जायो क्वालिटि टिचार बा क्वालिटि इडुकेसननि बागै खामानि मावनांगौ जायो आरो लोगोसे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दानि मानाव गेदेर आदा प्रमद बर'आनो बिथाङानो 2006 मायथाइयावनो माने क्वालिटि इडुकेसननि बागै खामानि मावबोनायखौ जों नुदोंनो आरो दासिमबो क्वालिटि इडुकेसननि बागै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ ओंखायनो आं बेखौसो खावलायनो सानदोंनो बिथां मानाव गेदेरमोनखौ आं खावलायनो सानदोंनो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा क्वालिटि इडुकेसन मोनैनि बा मोननांगौनि दाबियाव आं बेखौसो खावलायनो सानदोंनो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा माने क्वालिटि इडुकेसन मोननांगौ होननानै मानो होनोब्ला क्वालिटि इडुकेसननि बागै बाथ्रा बुंनांगौ जायोब्ला बेवहाय क्वालिटि टिचार आरो क्वालिटि फरायसाफोरखौ बुंनांगौ जायो मानो होनबा क्वालिटि टिचारखौ थिसनोब्लासो क्वालिटि इडुकेसनखौ मोनफुंनो हागोन बे बाथ्राया सैथो बयबो मिथिगौ ओंखायनो बिटिसि बाखि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा जोङो बारे दाबि दैखांबाय थादों बिटिसि सरकार बा आसाम सरकारखौबो जों दाबि दैखांदोंनो जोङो थांनाय 2022 मायथाइनि मार्च दानाव जोङो आसामनि सोलोंथाइ मन्त्री मानाव गेदेर डक्टर रनज पेगु ডাঙৰীয়াক আমি সাক্ষাৎকাৰ কৰিছিলোঁ সেই সময়ত প্ৰথম সাক্ষাৎকাৰত অসমৰ শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰনজ পেগু ডাঙৰীয়াই আমাক আশ্বাস দিছিল যে অতি সোনকালে বিটিআৰতো শিক্ষক নিযুক্তি দিব বুলি আৰু এই ক্ষেত্ৰত এটা কথা কৈছিল যে অসমত বিটিআৰৰ কাৰণে শিক্ষক নিযুক্তি দিয়া মানে দায়িত্বটো নাই বুলি তেওঁৱে মানে প্ৰকাশ কৰিছিল গতিকে মই শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ অতি শীঘ্ৰে মানে বিটিসি বাখীক বা বিটিসি বাখীৰ বাবে য'ত নেকি শিক্ষক নাই তাত মানে অতি সোনকালে মানে নিযুক্তি প্ৰদান কৰিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ আৰু লগতে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মালৈ মই প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ তেওঁ এটা সময়ত অসমৰ এক শিক্ষামন্ত্ৰী আছিল গতিকে তেওঁ টেটৰ বিষয়ে অতি ভালকৈ জানে
তেওঁক মই আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ যাতে BTC অঞ্চলত যিখিনি খালী হৈ থকা পোষ্টবোৰত লয়াৰ প্ৰাইমাৰী আৰু আপাৰ প্ৰাইমাৰী অতি শীঘ্ৰে মানে শিক্ষক নিযুক্তি প্ৰদান কৰিবলৈ মই অনুৰোধ থাকিল কিয়নো BTC অসমৰে এটা অংগ গতিকে অসমৰ এটা অংগই যদি আগবাঢ়ি যায় শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত হওক বা অন্য দিশত হওক গতিকে মই এইটোৱে আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা দেৱলৈ অতি শীঘ্ৰে যাতে BTCৰ 5খন জিলাত লয়াৰ প্ৰাইমাৰী আৰু আপাৰ প্ৰাইমাৰী নিযুক্তি দিবলৈ শিক্ষক নিযুক্তি দিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ যদিহে শিক্ষক নিযুক্তি দিব নোৱাৰে বা অন্য দিশত যদি আগবঢ়াৰ কাৰণে কোনো পদক্ষেপ নল'লে আমি ভাবিম যে অসমৰ নহয় BTC অসমৰ বাহিৰত নহ'লে এৰি দিয়ক যদি BTC যদি শিক্ষক নিযুক্তি দিব নোৱাৰে অসমৰ পৰা BTCক এৰি দিয়ক আপুনি NOC দি দিয়ক কিবা দিয়ক আমি মানিম আমি মন্ত্ৰী হ'ম আমি MLA হ'ম আমি শিক্ষক নিযুক্তি কৰি ল'ম এইটোৱে মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ हेमंत बिश्व शर्मा देवলৈ মই प्रश्न থাকিল आरो लोगोसे आं बुंबाव जोबनाय फारसे आं बेखौसो खावलायनो सानदों जोंनि आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव बिथांमोना सीटेट केसनि सायावल' माने बारे बुंबाय थादों केस होनायनि थाखायनो टेट टिचारखौ जों एपइन्टमेन्ट होनो हायाखै बे मोनसे दुखुनांथावना लाजिथावना सोंखारि जाथावना आरो बिथांमोनखौ माने जोंनि मानाव गेदेर चिफ सारनि OSD फोरखौ जोङो गोबां कन्टेक्ट खालामबाय नाथाय जों बिथांमोननिफ्राय जेबो रेसपन्स मोनाखै बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथावना लाजिथावना मुगैथावना आरो सोंखारि जाथावना आं मुं लानो सानाखै जोङो बै समाव जेब्ला जोङो मार्च दानाव क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव जोङो माने आन्दोलन खालामनायनि सिगाङाव जोङो माने जोङो बै समाव आदा मानाव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म आदाजों दुखुनांथावना हिसाबै जों सोंखारि जादोंमोन बिथांनिफ्राय बेबादि जोङो सोंखारि जाथावना होननानै सानाखैमोन जों दुखु मोनदोंनो बिथांखौ जोङो मान होयो सन्मान होयो आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदोंनो जोंनि जायगानिनो मोनसे समनि कलेजनि फोरोंगिरि सार डक्टर फुकन बसुमतारी सारखौ आं खावलायनो सानदोंनो जोंनि फनखौ बिथांमोना रेसपन्स होआ जोंजों मोजां खोथा बाथ्रा सावराया बे मोनसे दुखुनांथावना जुदि सासे चिफजों थाफानानै चिफनि सासे अफिसार्स जानानै OSD जालायनानै जुदि जोंखौ नेवसिगारोब्ला बे मोनसे सोंखारि जाथावना लाजिथावना होननानै आं बुंनो सानोनो आं आरो खावलायबावनो सानदों थाबैनो जोंनि थाखाय माबा मोनसे राहा आजावगोन होननानै आं बेखौनो खावलायदों आरो जोबथारनायाव BTCनि मेलेमजिबिजों लोगोसे जोंनि राजखान्थि बिबानाव थानाय सोरखारनि बाहक अपोजिशन पार्टीनि राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायनो सानदोंनो जाहाथे जोंनि थाखाय मोनसे मोजां रल लानानै जोंखौ थाबैनो थिसनथि होनो हायो मानो होनोब्ला जुदि बेवहाय बिसोरो गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल'सो माने खुगा मुथैयोब्ला बेयो जानाय नङा बेवहाय आं बुंनो सानदों जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होयो जोंखौ मदद होयो जों थाबैनो थिसनथि मोननानै जोङो इयुन जिउआव माने जौगासारनो हाथों आरो जोंनि इयुन जेनेरेशनफ्रा फैबाय थानाय समाव मोजां सोलोंथाइ लानानै विश्व दरबाराव बयजोंबो सिनाखि जाथों बयजोंबो सिनाय जाथों आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदों गुदि मोजांब्लासो बिजौआवबो मोजां जायो मानो होनोब्ला जुदि LP आरो UP आव फोरोंगिरि मोजां थिसननानै जुदि क्वालिटी
क्वालिटि इडुकेसन मोनफुंनो हायोब्ला बे फरायसाफ्रा गोजौ थाखोआव सहैनानै रायजो एबा जोंनि हादाबसानि थाखाय मोनसे मोजां खौरां लाबोनो हागोन बेखौ मिजिंथियो आङो आरो बयखौबो खावलायनानै आंनि बे दिनैनि बे रादाब मेलखौ एसेयावनो थुंगि होनाय जाबाय। गोजोन्थों।